बड'लेण्ड फोसावलुनि जानानै बयनिसिमबो खुलुमनायखौ जासिहरबाय। कर'ना भाइरासनि जाउनाव 15 मेसिम स्कुल आरो कलेजफोरा बन्द थासिगोन। आरोबाव आं खेबसे बुंबावनि, कर'ना भाइरासनि जाउनाव 15 मेसिम स्कुल आरो कलेजफोरा बन्द थासिगोन। बे खौरांखौ आं दा हिन्दु निउसपेपाराव मोनदों आरो बे खौरांखौनो आं दिनै बर' रावाव राव दानस्लायनानै खोन्थागोन। कभिड-19 नि थाखाय दाजानाय ग्रुप अफ मिनिस्टार्सफोरा स्कुल, कलेज आरो धोरोमारि खामानिफोरखौ 15 मेसिम बन्द खालामनाय जासिगोन होननानै बोसोन होदों। मिरु सरकारनि हेल्थ मिनिस्ट्रि बिफाना फोरमायदों दि थांनाय 24 घन्टायाव बे गिख्रंथाव बेरामजों भुगिजानाय सा 20 सुबुंफोरा जिउ गोमानांदों। बेखौ लानानै भारताव गासै थैनायनि अनजिमाया 165 जाबाय आरो सा 5126 सुबुंफोरा बे गिख्रंथाव बेरामजों दासिमबो जुजिगासिनो दङ। हेल्थ मिनिस्टारनि जइन्ट सेक्रेटारि बिथां लव अग्रवालआ बुंदों जे दिनैसिमाव सा 326 सुबुंफोरा बे बेरामनिफ्राय हामफिनबाय। रायजो सरकारफोरा बे लकडाउनखौ लासैयैनो बासि बोखारनायखौ गनायथि होनायनि गेजेरावनो राजनाथ सिंहनि दैदेननायाव ग्रुप अफ मिनिस्टार्सफोरा थांखि लायो दि गासिबो फरायसालि, फरायसालिमा आरो धोरोमारि जथायफोरखौ 15 मेसिम बन्द खालामनाय जासिगोन। बेबायदि थांखिखौ लानाय जादों मानोना दिनैसिमबो कर'ना भाइरासजों थैनायनि अनजिमाया खमायाखै। महाराष्ट्रआव गोदानै सा 12 सुबुंफोरा जिउ खहा जादों। बेखौ लानानै महाराष्ट्रआव गासै जिउ खहा जानायनि अनजिमाया 64 आव थांबाय। गुजरातआवबो बेबायदिनो गोदानै सा 4 सुबुंफोरनि जिउ खहा जादों। ओरैथिंहाय आन्ध्र प्रदेश, उरिष्या, जम्मु एन्ड काश्मीर आरो तामिलनाडुआवबो साफायै जिउ खहा जादों। बेराफारसेथिं लाख सुबुंफोरखौ थाबैनो टेस्ट खालामगोन होननानै राजस्थान आरो दिल्ली सरकारा फोरमायदों। कभिड-19 बारानिफ्राय बारा जाबोनाय केसेसखौ नोजोर होनानै मिस्टार अग्रवाल बिथाङा बुङो दि कभिड-19 जों भुगिजानाय सुबुंफोरखौ जोथोन लानो थाखाय 3 रोखोमनि हेल्थ केयार सेन्टार्स खुलिबाय आरो बिथाङा रायजो सरकारफोरखौबो गुरैनिफ्राय गुरै कभिड-19 जों भुगिजानाय सुबुंफोरनि थाखाय गुबुन, बाराबो नङै खमबो नङै कभिड-19 जों भुगिजानाय सुबुंफोरनि थाखाय गुबुन आरो बांद्राय एबा सिभियार केसेस कभिड-19 जों भुगिजानायफोरनि थाखाय गुबुन हेल्थ केयार सेन्टार्स खुलिनो थाखाय बिथोन हरबाय। बिथाङा बुंबावो दि सिभियार केसेस पेसेन्टफोरनि हेल्थ केयार सेन्टार्सआव गासिबो रोखोमनि आइसिइउ आरो भेन्टिलेटर्स थागोन। 15 मेसिम फरायसालि आरो फरायसालिमानि बन्द'खौ बारायनायनि दिनैनि बे खौराङा एसेनोसै। गोजोन्थों। बेखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालाम आरो जोंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम।